दा बिथांमोना बोरै पस्ट मेन्टेन गारजेन गैया गारानो बोरै पस्ट मेन्टेनाव सोनो हाखो जों बेखौबो डाउट दं। दा आंनि फिसाया थैनानै थांबाय रिहाबाव। दा फासि नांदों होनदों। जोंबो बेखौ फोथायनाय गैया। आंनि मुङा जाहैबाय सुरेन बरगयारी। बेनिफ्राय गामिया जाहैबाय जाम्फाइगुरि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार। थानाया सेरफांगुरि, पस्ट आथियाबारि। मा जादों जाथाया? जानाया आंहा माने गथ'आ सप्ता खनसेसो ड्राग्स लानाय जादोंमोन। बे ड्राग्स लानायाव जोङो नुसननानै जोङो जोंनि फिसाखौ मोजां जागोन होननानै जोङो न'खरनि गोजा साननानै जोङो थिथागुरि सेल्वेसन फाउन्डेसन रिहाब सेन्टाराव आंनि फिसाखौ दोनहरदोंमोन। मा डिस्ट्रिक्ट? क'क्राझार डिस्ट्रिक्ट, थिथागुरि सेल्वेसन फाउन्डेसन रिहाब सेन्टाराव। दोनहैखांनायनि उनाव मा जाया? दोनहैनायनि उनाव जोङो 27 तारिखआव दोनहैदों। 27 तारिखनिफ्राय मा मासनि? सेप्तेम्बर 27 तारिख बेयाव दोनहैदों। बेनिफ्राय सानथामनि उनाव 30 तारिखआव जोंनि गथ'नि खबर सफैदों रिहाबनिफ्राय। दा ओरैबायदि खबर सफैदों, फुंनि 8 बाजियाव जोंनि रिहाबनिफ्राय नोंसिना फिसालाया फासि नांदों होननानै खबर सफैदों आरो। बेनिफ्राय 15 मिनिटसो उनाव नोंसिना फिसालाया थैबाय होननानै खबर हरबाय। दा आं बेखौनो आसरित सानो जे आंनि फिसाया बोरै थैखो, बोरै फासि नांनो मोनखो। जोङो मोजांनि थाखायसो रिहाब सेन्टाराव जोंनि फिसाखौ दोनहरदोंमोन। दा बेयाव रिहाब सेन्टाराव बोरै फासि नांनो मोनखो आं बेखौनो आसरित सानदों आरो। बबे जायगायाव माबोरै नांदों होननानै आरो बिथांमोना बुंदों रिहाब सेन्टारना खेबसेया बुंदों खिरखियाव बिसना सादरजों नांदों होनदों आरो खेबसेया बुंदों दरजायाव बेटनि दुरुंजों होननानै। दा बेनिफ्राय खेबसेया बुंदों भेन्टिलेसनाव। सासे मानसियानो गुबुन गुबुन राव बुंदोंना? सासेयानो बुंदों मालिकआ मेनेजारानो बुंदों। बेनिफ्राय दानिया फासि नांनायनि जायनाखि थावनि बै थावनिया माबोरै मिलियाखै बेखौ नोंथांमोना सोंथि खालामदोंना खालामाखैमोन? जायगाफोरखौ जों सोंनाय जायाखै, गावसोरनो खिन्थादों माबानिया रिहाबनि मेनेजारानो। सिगां बुंदों खिरखियाव, उनाव बुंदों दरजायाव, बेनि उनाव बुंदों भेन्टिलेसनाव। औ नोंथांमोना बेयाव डाउट खालामदोंना खालामाखै? दा बेनि गेजेराव जोङो डाउट खालामबाय जे गथ'आ फासि नांनाया बिदि नङामोन आरो फासि नांनाय समाव जोंनो खबर हराखै। दा फासि नांनाय थैनाय होनोबा जोङो गारजेना नुहैनांगौमोन जायगायाव जे नांमारदोंना नांमाराखै। दा प्रसासना नुदोंना नुवाखै? प्रसासन माने पुलिसाबो नुवाखै होनदों, गावसोर गोजानो माने बेखौ बोख्लायनानै लांदों आरो। दा माबायाव MRM आव लांदों होननानै जोंनो खबर हरदों। बेनिफ्राय MRM निफ्राय थैबाय होननानै खबर हरनानै आरो बेसरगाव मेडिकेल कलेजाव लाबोनानै दोनफैबाय। मानि थाखाय लाबोआ? दा बिथांमोना मानि थाखाय लाबोखो, ओमफ्राय दिनै गारजेन नुवा जोङो मेडिकेलाव लाबोबाबो जों गारजेना नुनो मोनाखै फिसानि मोखां। दा जेब्ला पस्ट मेन्टेन जोबो होमब्लासो जोङो फिसानि मोखांखौ नुदों आरो। दा बिथांमोना बोरै पस्ट मेन्टेन गारजेन गैया गारानो बोरै पस्ट मेन्टेनाव सोनो हाखो जों बेखौबो डाउट दं। दा आंनि फिसाया थैनानै थांबाय रिहाबाव। दा
फासि नांदों होनदों। जोंबो बेखौ फोथायनाय गैया। ओरैहाय जोंहा फिसानि माखासे गोरनाखौ बुनाय आरो गासिबो मोदोमावनो जोङो बुनायनि दागखौ नुदों। बेनिखायनो जोङो बुथारदों होननानै सानदों आरो। दा फिसानि बेबायदि बुथारजानायाव जोंनो न्याय नांगौ। जोंनो गोख्रों न्यायखौ जोंनो नांगौ होननानै जों सानो आरो। आयेननि राहा लादों ना लायाखै? आयेननि राहाखौबो जोङो लागासिनो दङ। बबेयावहाय एफआइआर? जोङो एफआइआरखौ होदों क'क्राझाराव, क'क्राझार थानायाव। रेजिस्टार जाबाय? रेजिस्टार जाबाय होनदोंमोन थानानि मानसिया। रिपर्टखौ मोनदों ना मोनाखै? रिपर्टखौ दाबो मोनाखै। माब्ला मोनगोन होनदों? दा पस्ट मेन्टेननिखौ माने 15 थारिखआव खेबसे मोनो होनदोंमोन आरो 30 थारिखआवबो खेबसे मोनो होनदोंमोन। नाथाय दासिमबो गैया, जों पस्ट मेन्टेन रिपर्टखौनो मोननो हायाखै। दा नोंथांमोनहा मा सानदों? जोङो सानदों फिसानि बेफोरबायदि इनाय बायनाय थैनायाव जोंनो न्याय नांगौ आरो। प्रसासनखौ मा खावलायहरगोन? प्रसासनखौ जोङो, पुलिस प्रसासनखौ जोङो तदन्त खालामनांगौ होननानै जोङो खावलायहरगोन आरो। जोङो फिसानि थाखाय थार बिजिरनायखौ जोंनो नांथारगौ, एखे नांथारगौ आरो। फिसालानि मुङा मामोन? आंनि फिसानि मुङा रिफुल गयारि। बैसोआ? बैसोआ जाहैबाय नैबे डिसेम्बर फैबा 4 थारिख फैबा 20 बोसोर जासिगोन आरो। बेनो आरो आंनि फिसालानि